मादों एलौदों मादों एलेवनाय बेखौ मादों हाय हेलो वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल सुनु मुनु गुलु पुलु सुपु सुपु तो नोंथांमोनखौ दिनै गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावना थाबाय तो नोंथांमोना जुदि दिनै भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांनो हासिगोन दिनै जोंहा माबा आरो नांगोल जांख्रा आरो नांगोल जांख्राथ' नंखाया ट्रेक्टर जांख्रासो बुंनांगोन मानोना बांसिनानो जोंनिथिंजाय पुरा माबायानो ट्रेक्टरजोंनो हालेवसै आरो पुरा नांगोलजों एवनाय बारा गैला आरो एसे खम आरो ओंखायनो जोंनाबो नै ट्रेक्टरजों एवनानै मा होनो बे ट्रेक्टर जांख्रा आरो मादों एलौदों मादों एलेवनाय बेखौ मादों एवनाय माने एवनाय मादों एवनाय नांगोल ना ट्रेक्टर क्या बोला तूने एवाखै बेखौ एलौदोंसो एलौदों ट्रेक्टरजोंसो एलौदों आबादजों नङा मा होनो नांगोलजों नङा ट्रेक्टरजोंसो एलौनाय नोंसोरनिथिंजाय माजों माजों एलौयो जोंनिथिंजाय बारा माबा मा होनो ट्रेक्टरजोंसो बांसिन एलौयो नालाय एलौयो मा ट्रेक्टरजोंसो बांसिन एलौयो मा होनो नांगोलफोरजों बारा एलौला आरो पुरा जोंनि गामियाव फ्रायानो मा होनो ट्रेक्टरजोंनो एलौयो आरो नांगोलफोरजों बारा एलौला थ' नोंथांमोननि मासे माबायदि बांसिन माजों एलौयो आरो दा जोंनि मोनसे पुरा मा होनो नांगोलजोंसो एलौयो थ' बिदिब्ला नायलांबाय थादो आरो दिनै नांगोल जांख्रा बिदिनो मा होनो आइमोननि मा मोनो पार्टिया एसे सावरि जाफैदों आरो बिसोरखौ लिंदों थ' बिनिनो भिडिअखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिनो नाजादों आरो थ' बे भिडिअखौनो जुदि नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो थ' मा होनो चलो लेट्स गो तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।